हेल' लोगोफोर, नैबेनो जाहैबाय देग्लायनि दुर्गा फुजानि जोबथा सान। बे जोबथा सानावहाय बेरायहैनायाव लानाय माखासे नुथाय, सालाकाथि गल्डेन जुबलियाव लानाय नुथाय नायनानै ला नोंथांमोनहा। समायना रमायना आरो जोबोद मानसि जादों, अयथासार मानसि जाखादोंखा। जेरैथिंजाबो सोरगिदिं मानसियानो मानसि। नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा फैयाखै बिथांमोनहा नायनानै इन्जय खालामदो, आरो जाय बिथांमोनहा फैनानै इन्जय खालामदों निस्सय मिथिखागोन। गोबां सुबुं फैदों, मोनाबिलि सममोन बियो, आरो दा मोनाथारनायनि नुथायखौ आं देखायगोन नोंथांमोननो। बे मोनाबिलि जाहांनाय समावनो बेबायदि मानसि जाहांखाबायमोन, आरो दा एसे मोनानायखौ आं नोंथांमोननो देखायगोन। नायनानै लाबाय था, नायदो। बेहाय दाउ खेला, दाउदै खेला, बायदि खेला बेहाय होनाय जादों। ओरैजा दाउ खेला, दाउदै खेला, गथ'फोरनि बाज्ल'नाय खेला, बेलुन गाखोनाय खेला, बायदि बिथिं होदों। आरो गोबां चित्रहार बर' सिनेमाबो होदों। नायनानै ला, समायना रमायना साजायदों। 50 बोसोर फुरा जाबाय सालाकाथिनि नैबे दुर्गा फुजा मन्दपआ। दा बेनिखायनो जोबोद समायना रमायना साजायदों। सोरगिदिं गोबां सुबुंनि बाना जादों, लैहोर सुबुंफ्रा फैदों। जोबोद समायना रमायना साजायदों। नायनानै ला नोंथांमोनहा। जाय बिथांमोनहा नुवाखै मोजाङै नायनानै लादो आंनि भिडिअ'आवनो। आरो जाय बिथांमोनहा फैनानै इन्जय खालामफैनो हादों बा नायफैनो हादों, बिथांमोना निस्सय बिनि समायना नुथायखौ नुदों। नायनानै ला, जोबोद समायना रमायना। जोबथा सानाव ओरैबायदि भिर जादों, माने होंगो दोंगो जेथिंबो। नायनानै ला नोंथांमोनहा, जोबोद समायना नुथाय, जोबोद दावराव। बेहाय फांसन जागासिनो दङ नै। बेहाय फांसन जानायाव दसे नायदो नोंथांमोनहा। बेसेबां हाजार मानसि फांसन नायग्राफ्रा। नायदो, नैबे मोसानाय नुथायखौ आं नोंथांमोननो ससे देखायदों। जोबोद समायना रमायना, जोबोद हाजार मानसि जादों बे सालाकाथिनि गल्डेन जुबलियाव। नोंथांमोनहा नायफै, आरो जाय बिथांमोना नायफैनो हायाखै, आंनि भिडिअ'खौ नायनानै इन्जय खालाम। नायदो नोंथांमोना, हाजार मानसिफोरनि नुथाय। नायनानै ला। आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। आरो आंनि भिडिअ'खौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। थेंक इउ।